आंजों मोनसे जोबोद गिदिर माने बिराद गिदिर आरोना आयै गोरोन्थि जाफ्लांबाय मा बुं आबा बुं सनिया आबा दे बुं दे सनिया मा खालामा बियो आंखौ निमाहा होदोलै आयै जा दिनै जादोंना बेफोर बे सनियानो खालामजोबदों आयै सनियानो नाथाय बेबायदि मा खालामदों आबा नों बुङा मानो बेखौथ' आं माबोरै खिन्थानो आयै थेवबो बे बाथ्राया सानसे नङा सानसे फैखानांगौखामोन ना नङा मा बाथ्रा बियो आबा आं खिन्थाखांनायनि उनाव नों आंखौ गाज्रि मोनसिगोन ना ओमफ्राय आयै नाथाय आं मा खालामबावनो बेनो सैथोथारबा मोनालै आबा गाज्रि मोना आंथ' नोंनि आइसोना दे बुं जेखि बाथ्रा नङा मानो बुं आबा दिनै बुङाबा माब्लाथो बुंबावगोन नोंनि जिउआ बरबाद जागोन आबा बे हिनजावखौनो दुनियानि आगैनायखौनो लानोसै नों आबा मा हिनजावफ्रा जोबनो थांदों नोंनि थाखायथ' मोजांनिफ्राय मोजां सिख्लाखौनो मोनगोनलै आबा नोंनि आइखौ बुं दे आबा बुं होमबा खोनासं आयै आं मा खालामबावनो दा आइनो खिन्थानायानो मोजां जासिगोन आं बेबाबो सानसे मोनथिखागोन ना अब्ला दानो मानो नङा बाथ्रायाथ' खिन्थानो एसे बोरैबा थेवबो बेबायदिलाय मा बाथ्रा बुंनो एसे गोबाव बुंना आबा बुं मानो बेले बेजे खालामो गोसोखौ डाइरेक्ट बुं आबा बाथ्रायानो खिन्थाथाव जानाय नङालै आयै मा नों गोसोआव दंना सानसेखालि आं बहाबा थांदोंमोन औ ओमफ्राय आं जे बुंदोंमोन आं सासे लोगोनाव थाबोदों ओमफ्रायथ' आंनि मबाइल गाज्रि जानायखौबो बुंदोंमोन आं आयै गोग्लैनानै औ ओमफ्राय बै सानखालि सनिया आंखौ ओरैबायदि डिस्टार्ब खालामदोंमोनलै ना थानो ना मानो ओरैबायदि डिस्टार्ब गोबां बुजायसेयावबो मानियाखैमोन सुइसाइडसो जानो नागिरलायबावदोंमोन एकदम डिस्टार्ब मोनथारनानै आं खेबसेनो क्लियार खालामनो होननानै थांदोंमोन आयै औ ओमफ्राय नोंलाय हाबिजोंलाय मानो थांनांगौ आबा हो नङाबा बिनि असान्थियानो बांद्रायथारबायमोनलै नाथाय आं मोनथियामोन जे माबाफोर प्लेन खालामनानैसो बे आंखौ लेंहरदों प्लेन माने मा प्लेनिं खालामदो मा खालामा बियो ना आयै ओरैबायदि अख्रायै जबरदस्ति मा जाखो बेफोरो आं सनाजों नङा बे जानो हाया मालाबाबो जानो हाया आं बेबायदिखौनो खालामफेराखै बिनि सायावथ' आंथ' नोंखौ मोजांबो मोनखाया थेवबो नों आंखौ एसेबां गिदिर फासायदों नङा आंजों एथ' गिदिर गोरोन्थि जानो हाया थखासो बेफोरो थखा मा होआ नों बेवहाय आंखौ ओरैबायदि खर' गिदिंदों आं जेबोखौनो थाल मोनासै बे आंनो मा मिलायना होखो आं मिथिया I'm sorry लै दिनैसिम आं नोंनि पार्कआव मावफेराखैमोन नाथाय बेफोरबायदिबो आं जानो जायाखैलै आयै बेसो आंखौ मा फासायखो आं मा खालामबावनो आं मिथिखागौ नों आंखौ दुखु मोनखासिगोन नाथाय सैथोआ बेनो आयै मा बिदिबा बे सनाजों नोंजों आबा आयौ दा मा जाबावनांगौ जाखो दे माला मानो बेफोरबायदि आबा मानो जानांगौ जाखो I'm sorry लै आयै गसाइ दाना मा खालामबावनांगौ जाखो दा ओमफ्राय बिनि बिमाखौ मिथिगौना आयै नोङो बिनि खानदानखौ आरो मा जालायखो बिनि खानदानालाय बिनि फुरा फेमिलि खानदानानो थिग नङा औ बेखायनोथ' फिसाजोआबो बेबायदि बेल' नङा आयै बेल' नङा मोनसे सैथो दंबावो आरो मा सैथो दंबावो बेनिख्रुइ गिदिरसिनलाय बिनि बिमा बिदा सासे दनसो मा औ आयै आरो बे बाथ्राखौबो आं सिगांनिफ्राय मिथिखायोमोन नों अब्ला सासे दननि फिसाजोखौसो गोसो थोदोंमोन आबा गोसो थोबाय थिग दंमोन ब्रेकआपबो जाबाय थिग दंमोन आरो मानोथो बेफोरबायदियाव थांनांगौ दाना आं मा खालामबावनांगौ जाखो आबा मा खालामबावनो अब्लाबो बेखौ माना खालाम आबा ओमफ्रायथ' आं माना खालामबाना बेलेग केसाव आंखौ फासायबावनो नागिरदों बिसोरो आंनि फट' भिडिअस गासिबो बेफोरखौ लानानै मा I'm sorry लै आयै I'm really sorry नाथाय आं आंनि बेफोर गोरोन्थिनि थाखाय नोंसोरनि इज्जतखौ बेबायदि निलाम खालामनो हाया जि जाबाय बेखौथ' आं सोलायफिननो हाला नाथाय आंनि गोरोन्थिनि साजाखौ आंनो लाफिनजोबगोन दे नोंसोरनि नामखौ खाराब खालामनो साना आङो जेबो I'm really sorry आयै हायोबा आंखौ निमाहा होदो
아유, 마사나그 마사크. ओमफ्रायथ' बिदिबो नङा जे आं एसेबां लोरबां नाथाय मा खालामनो जुदि आंल'बा आं जेबो मोनलामोन नाथाय आंजों लोगोसे दि नोंसोरनि नामाबो थांफाजोबगोन जे बेखौसो मोजां मोना आं आयै बेफोरबायदि जाजानो बायो आं नङाबाथ' बिसोर जायखि आंखौ गावथार जायखि जेखि खालाम जेबो नांजाया आंजों दाय जादों जुदि आंनो थिग खालामगोन दे आरो बिसोरबो ओरैनो मानिनायाव गैखाया जोबोद अख्रा बायदि प्लेनिं खालामनानैसो फैखादों बिसोरो ओरैबायदि जेयाव नांनानै दं आयै मा? बेथ' बे बाथ्रायाबोथ' जोबोद गिदिरानो आरो उफायखौथ' नुहुरानो माथो आंनि फिसायानो जुदि बेफोराव थांदोंबाथ' गसाइ आं मा खालामबावगोन आङो बाथ्राया गरमा गरमिबाथ' बांसिन बांथारगोन फारसेथिं नायहरोब्ला आंनि फिसानि जिउआथ' बेजों गोजोन जाखानाय नङा आरो फारसेथिं नों गोबां गोथौ हाखराव दङ आबा आं मा खालामबावनो नोंनि दाय गैयामोनब्लाथ' जेबो नङामोन नाथाय जेरैखि जायाबाबोथ' दा आंनि आबा सानजोंबोथ' गोरोन्थि जाबाय आरो फारसेथिं बिसिनि खानदाना बेबायदि बिदिखौलाय बोरै बिहामजो लाखिनांगौ जाखो आंलाय माबा मोनसे साननांदों जुदि नाथाय मा खालामनो जे आबाया बेफोर गोथौ हाखरनिफ्राय ओंखारो आं थांना थासेयाव बिनि जिउखौ बोरै लाइफ टाइम थानांगौनि खोथा बिमा जानानै बोरै बेफोरबायदि बरबाद जानायखौ नायनो हानो दे बे जुलिखौथ' खालामनो गोसो गैथारा आंबो नाथाय आंनि फिसाखौ दा बोरै बेफोरनिफ्राय लाखिनो आङो बाथ्रायाथ' जोबोद गिदिर जोबोद खैफोदाव दं दायो बेफोरबायदि जाथाय जायामोनबाथ' जेबो टेनसनानो गैयामोन नाथाय दा बोरैबा मोनदों आंबो एसेबां बायदिसिना मोनथिखानानैबो थुनजुलि नों दासिमबो बे जानजिरांखौनो सानगासिनो साननाङालै मानो सानदोंब्रा साननाङा होनदों आं गोसोम मानो सानबाय थानांगौ जाखो दे गैलाथ' साना बिदिथ' नङा नोङो जे चिंगिफोरखौ बेफोरबायदि मोजां मोनफ्ला थगायोमोन नों नङाबा मानोथो बिदि जानांगौ दे आं मोजां मोनासै थुनजुलिया आरोथ' एसेबां गिदिर बाथ्रा खिन्थालांबावबाय नों मोजां मोनबासो दा बिदि ना मालाय ओंखायनोथ' हिनजावजों फैजादों खोमालै एखायनोथ' लानांदों आसोला आयु हामा जादोंसै बेहालाय आहा जेबोखौनो रायलायासै ओरैनोबाथ' खुगायानो थेवथेवानो लाजाया हामा जामारखोसै बेहालाय नै थुनजुलि आइ मा जाखो माथो सिरि ना सोरजोंबासो नांलायदो नङा हारसिं थानो लुबैदों आं दसे आयु हामानोसै नङा हा नोंखौथ' बिदि नुफेरानो आङो दिनैसो बिदि ना बे सानबाबुजोंसो नांलायहरलायबाय खबरदार बिनि नाम दाला नोङो मानो रायखांनांगौ बेखौ नोंलाय मानो ओमफ्रायथ' जेरैबायदि जों सानदोंमोन ना बिदि नङालै बियो हाब हामानोसै आइ गाज्रि बुहुमनि जोबथा गाज्रि बे साना आयु हामानो गाज्रि जाबाय बायनोसै बेलाय एथ' मोजां गथ' बियो मोजां सायावल'लै आयै सायावल' मोजां दिन्थिफ्लायो मानसिफ्रा खायसे सोर माबायदि हमनोनो हाया जेब्ला गोजाम जालाङोना अब्लासो बुजि मोनो हा मालायखौलाय मानो बिदि बुंखोहाय नोंथ' मिथिखायोना लोगो एथ'बांनो आरो आंनि नोजोरावबो आंथ' बेखौ गाज्रि नुफेराखैहाय दिनैसिम नोंलाय बेफोरखौलाय मा बाथ्रा बुंखो आरो मानि थाखाय जाहोन दंब्रा जाहोन गोनांखायनोथ' बुंदों आङो आंलाय सानदोंमोन बे सासे जोबोद मोजां मानसि आरोना नाथाय सिं सिख्लाफोरनि गोसोजों गेलेगासो बियो आंबो दिनैसो मोनथिदों आयु सानबाबा बिदिसो होमबा औ आंथ' फोथायाखैबाथ' नायबानो जाबाय हिनजाव लाबोनांबायथ' बियो आंथ' सानथाराखैमोनलै बेबायदि सानबाबा बिदि होननानै औ नाय आंबो सानथाराखैमोनलै आरोथ'बा मालाय हाबा जाबावसिगोनसो बे मालाय आयु हरखाबैनो औ ओमफ्रायथ' जोंनाव फैनो होखालाबा आं बेखौ थिग नङा बे थिग नङा मानो थिग नङा जाबाय बायनोसै आइ ओमफ्राय नोंहालाय मानोथो दुखु जादों मानो गाबखो अबाव दुखु जादों आंलाय अबाव गाबखो आंलाय
नङा मालाय सिख्लाजों सोमोन्दो लाखिग्रा नाङालै बेफोरबायदि लोगो आंबो मालाय सोरबा दंखायोमोन खोमा गोसो थोलायखायोमोन खोमा बेखायनो लाबोब्रबबाय आरो माथो जाखोहाय मालायखौलाय हो लोगोसेथ' नोंनिबो थेवबोथ' ना बेथ' माब्लाबाबो खिन्थायाखैमोन माथो जोंनावबो एसेबां फैयोमोन बे मानो बेफोरबायदि बाथ्राखौ लाखुमानांगौ ओमफ्राय नै मैयाहाय फैनानै मैया माने दहाय फुङाव आरोना बे जाबावलाय आंहा हाबा जासिगोन फैखाबावबाय लाबोखाबाय आंखौ न'आव नेगासिनो जालायबावो बा सानसोरांबा माथो जाखो मालाय मिलायलायनाय खोमा बेखायनोथ' लाबोदोंना आइ बोरैथो नेबाय थानांगौ जाखो मालाय दंखायो लाबोबाय नोंहाथ' दुखु जानानैलाय मा मोननोसैहाय हो नोंथ' लोगोसो ना मालाय सानसे नङा सानसे लाखानांगौमोनखा नालाय होमबाबोथ' ना आंनि बेस्ट फ्रेन्ड ना बियो लोगोआ आलादा जिउनि लोगोरिया आलादा जायोहाय मिथिबाय होमबाबोथ' ना आं बेखौ बिब्दि सानथाराखैमोन माब्लाबाबो आरोथ' ना दे होमबालाय हा बिहामजोखौ नायबानो जाबाय आरो माबानिखौ बाबुनिखौ नोंहालाय थाङा होमबा लिंफैनायखौनो थांदो दे जेबो नङा नोंनोलाय मा होनना खिन्थानांगौ दे जाम्बि जाम्बि बुजिया नों बुजियाखैलै बुजियाखै मानो बुजिया जानांगौहाय बुजिबाय दे मालाय लाबोदों नोंहासो दुखु जाला बायबाय जेन'बा नोंनिसो मा होनोमोनलाय बेखौ मा होनोमोनलाय गोसो थोनाय बायदि हाथों आरो लाबोथों माथो जाखो लाबोआलै मानो लाबोनांगौ बेलाय रागा जोंखाबाय आं बेखौ सानसोरांखौ हामाहाय मालायखौलाय मानो बिदि साला आंनोबा खेबसेबो खिन्थालायाखैमोन माब्लाबाबो खिन्थाफेराखैनोमोन दा ओमफ्राय सानो फैनानै बिदिनो बाब्रे मानसि मोजां नङा बियो सानसोराङा मोजां नङा जाबाय बायो नामा आइ हो नै आइ एखनबा समाव ना जों जेरैबायदि नुयो बेबायदिबो जाजोबा मानो ओमफ्राय जे माखासे खोथा मिथिदों बेफोरो आं बेखौथ' मिथिला जायखिया नोंबोथ' हमनो हागोन ना एसेबाबो माबायदि मानसि एसे गोबावनिफ्राय सिनायबोबाय लोगो जाबोबाय दासिम लोगो दङ सानसोराङा मोजां ना गाज्रि नोंनि गोसोनाव सों आइ नोंबोथ' मिथिगोन ना एसे गोबावनिफ्राय लोगोखौनो बबेबा बिजाबखौबो जों सायाव नायना बुंनो हायाना जे बेहायबा मा दङ हो मोजां लिरनाय दङ ना गाज्रि दङ हो बोरै मिथिनो सायाव नायनालाय आं हले मानसिखौ नायनायावनो हमनो हाखायो रायलायनाय गोसो बायदिसिना दुखु होननायखौनो होफेराखै गथ'आ दिनैसिम नङा होमबाबोथ' ना दे आरो गावनि लोगोनि हाबायावनो खुसि थांदो आरो आइ जुदि हिनजाव लाबोना खुसि हाबा खुंनो लुगैदोंबा मालाय दा थाङालां गावनो दुखुबो जायो गाबोबो मा जानांगौ जाखो आइ अब्लाबोथ' बे लोगोसो सानो नालाय नोंखौ माथो खालामनांगौ थाथ' आंहा एसे खामानि दंसोयो अखाबो हानो नागिरदों हाहां जागासिनो सानसोराङा जे मा बुस्थु नों मिथिया बेखौ आंनो खिन्थानांगोनथ' बियो मानो बेफोरबायदि खालामनांगौ आरो आंखौ मोजां मोनोनो नाटक साला ओमफ्रायथ' जेब्ला रिलेसनाव दंमोन बेजों होमबा आं दंना गैयामोन जाखो आं सिगांनिफ्राय मा खालामबाय थाया नों होमबा बिदिब्ला आंखौ मानो सिगाङावनो बुंखायाखै नों आइ लाभ इउ होननानै साला सानसोरां जेबाबो आं होनदों एन्सार मी सोंनो गोनां नोंखौ नोंखौ लाना गोबां सिमांथ' दंमोनलै थुनथुलि आंनि सिमां मिजिं गासिबो नोंजोंनोमोन मोजां मोनदोंबाबो नोंखौ आं ओरैबायदि मोजां मोनो जे रावजोंबो रुजुनो हाया आंनि गोसो गोरबो अराय जिउ नोंनो थाबाय थागोन माबा बुंबोखो आङो जेबो गोसोआवबो गैला बारा थेवबो थुनथुलि आंनि मावजि नोंखौ बावनो हानाय नङालै आंहाथ' दै गोरोन्थि जाखाबाय नों बेफोरखौ मिथिबाबो आंखौ मोजां मोननो हागोन ना हानाय नङा खोमालै सोरथो बेबायदिखौ गनायनो हानांगौ जाखो दे एक्सेप्ट खालामनोनो हाखानाय नङा बे थेवबो सैथोखौथ' सोलायनो हायाना नाथाय आंनि थार मोजां मोननाया नोंसोलै थुनथुलि बे सनाया नङा गोसोथ' एकदमबारे 1%बो गैथारा आङो माबोरै केन्सेल जायो बेखौसो सानगासिनो आं बारग'यो माबोरै नाथाय हनै माथो नोंबो आंखौबा गनायगोन ना गनाया जुदि बेफोरखौ मोनथिनानैबो नों आंखौ गनायोना अब्ला आंबो साननानै लागोन नोंबो आंखौ आं बायदिनो मोजां मोनो होननानै नोंखौनो नोंनि एन्सारखौनो माबा बुंगोन खोमा सानना नेबाय थाबाय आं
गैयालै माथो दाथ' आरो बहा जाबावनो दाथ' बांसिनसो केन्सेलखा बयबो गाज्रि मोनखागोन ना बेफोरबायदि खोनाबाथ' बांसिनबावसो जेबो 1%बो आसायानो गैखाला नंगौब्रा थेवबो आं एथ' गाज्रि नङालै नाथाय मा खालामब्रा गोसोआथ' नोंखौल' फसायोना प्लिजलै थुनथुलि नोंबो आंखौ मोजां मोनोबा माबाथ' मोनसे बुं नाथाय जानो हाखानाय नंला खोमा बेफोर गासिबो खोथाम बरबाद माब्लाबाथ' जोंनि हास्थायनाया जाफुंगोन सानबाय बायोमोन आं नाथाय गासिबो फैमाल आंथ' गुबुननिसो जानो थांगासिनो थुनथुलि नाथाय आं गोसो गोरबोजों माब्लाबाबो सनाजों बेफोरबायदि अननायानो गैखायामोन आंनि गोरोन्थि नङा बियो बिनिसो गोरोन्थि आरोथ' ओंखारनो हायै बायदि ओरैबायदि प्रब्लेमाव फासायबोबाय आंखौ मोनथिगौ आंहा जेखि जाया थेवबो नांजायामोन नाथाय आंनि फेमिलिया आंनि थाखाय गोबां बायदिसिना बुंजानाय जागोन ना नाम मोनगोन बेफोरबायदि माब्लाबाबो गोसो गैया आङो सान माने हारसिं हारसिं जोंहा हाबा जानोसै आंनि जानो गोनां हौवा गोदानानो बिदि जाबाय हेपिसो थानो नांगौ जोंहा ओइ आंनि खाथियाव दाफै नोङो लेथ्रा आखाइजों आंखौ दादां नों बायदि मैला गोसो आंनि खाथियाव दाथालै आरे नोंबो बुजिदो सान आं गाज्रि नंलाथ' मोजां जाबाय आंबो आच्छा अब्ला आंखौ नागारनानै थांफिनदो आंबो बेखौनोथ' हाला सान मानो हाला जायखिया हाला आङो थैनोबो संसार मोजां मोनजाया नों आंजों मानसिखौल' मोनगोन नोङो मानो बिदि बुङो दे सान मा आं नोंखौ अना नामा आरो जे बै सिख्लानाव जायखौ नों मोजां मोनदों मा दं बेनाव जे आंखौ नों मोजां मोननो हाया आंनाव गैया मानोना बिनि गोसोआ नोंनि बायदि नङाना नोंनि बायदि थार्द क्लासाव सानग्रा नङा बियो जबरदस्ति उल्था सिदा खामानि मावना गाहायाव गोग्लैग्रा नङा बियो आरो नोंथ' खेबसेल'सो मोनबायब्रा नाथाय आंनि अननायखौ थैजासे मोनला नोङो आंखौ जबरदस्ति हाबा खालामहोनायनि साजाया बेनो ओरैबायदि गाज्रि जानानै देखायगोन आङो नोंथ' साननोबो हानाय नङा सना मोनथिदों मानो बुजिना दे सान नों जेरैबायदि हास्थायो बेफोरबायदिनो जानो नाजागोन ना खेबसेथ' सानसे बावदो ओमफ्रायथ' आं बयखौबो अनबावगोन आं मोजां जागोन नोंबो बुजिफिनदो ना सान आंजों गोरोबफिनदो अब्लानो गासैबो थिग जागोन नायल' नों आरो बैखौबो बावलांगोन बेखौथ' आंनि हां जोबजासे बावनो हाला आङो मानोना नोंनि बायदि जबरदस्ति अननाय नङाना नों गोरोन्थि खालामबायलै आंनि लाइफआव फैफिननांलामोन नोङो मानोना सिगांनि बायदि जेबो जाफिननो हाखाला ओमफ्रायथ' नोंनि मा दाय मावदोंमोन आं नोंखौ मा खालामदोंमोन जेबो दाय मावाखै ओमफ्राय आंबोथ' ना बेखायनो बेखौल' लुबैदों जे नोंबो मोजां जाफिनगोन ना आंबो मोजां जागोन नो वे जानो हाला सरि एसेबां अननाय दंबा थांफिनब्रा आंनि लाइफनिफ्रायनो थां बहाबा गोजानाव थां नोङो अब्लासो एसेबाबो अननाय दं होनना सानना लागौमोन आं नोंखौ नों नोंनि मोखांखौनो आंनि सेराव दादैखाय बहाबा गोजानाव थांदो नोङो आरो आंखौ खुसियै थानो होदो आंनि लाइफआव आंनि लोगोरिजों बा आं बेखौ एथ' मोजां मोनोना आं बेखौ ओरैबायदि मोजां मोनो आं रावजों फोरमायनो हानाय नङा नोंनि खोथाखौ मानो मानिदों मिथिगौना आं आंनि फेमिलिखौबो दुखु होनो बायो नोंनि बायदि गाज्रि साननायाव आं आंनि फेमिलिखौ मालाबाबो दुखु होनो साना जा गाज्रि जानांगौना आंजों जाथोंसै आंनि थाखायसो नालाय ओइ ब्र दोनहैफिनदे आदा बेखौ दोनहैफिन प्लिज बेखौ हाबा खालामनाङा नोङो मोनथिबायना ओमफ्राय आदा देलाय बुंलाय नों सोरखौ हास्थाय देलाय आं बेखौनो लायना होफैगोन नोंनो बस बे खेंख्रिनि अनगा दे बे खेंख्रिनि अनगा बेखौ नङा आदा बेखौ नङा नों आंनि बिराद मोजां बिदालै आदा नोंहा बिदि मा जादों जे नों बेखौ लानो नागिरदों नों बुंल' ना आंखौ नों जेखौ फसायो आं बेखौनो लाबोगोन नोंनो आं प्रमिस खालामो ना मा बे जायखौ हास्थायो बे नोंखौ ब्रेकआप होदों बुंलाय आदा थिखोनानैबाबो लाबोगोन आं नोंनो नङालै मेहेर बिदि जेबो नङा उफाय गैला आरो थाथोंसै माथो खालामबावनो थाथोंसै बे जानो हाया मालाबाबो बे हिनजावनि गोदै रावाव गोजाव नाङाब्रा आदा थोद गोजावाखै आं जेबो आच्छा होमबा मा प्रब्लेम जामारदों बेहा अब्ला माथो देलाय आदा आंखौ बुंलाय प्लिज खिन्थालाय आंनो मा थिक आंनाव माबाफोर सलिउसनबो थानो हागौना गैयालै मेहेर जेबो सलिउसन गैया खोमा मानोना आंनो बेफोरबायदि गोथौ हाखराव गाब्ल'दोंबा जेन'बा मानिथ' मेहेर गोरोन्थि जाबाय आंजों आरो गोरोन्थि मानिथ' मा नों माने बे सनाजों आदा बे सनाजों औ उइदाउट आंनि मार्सि मासेबां बुंलासैलै आङो
नोंखौ बिदि खालामदों बे गाज्रि बार हिनजावनो गाज्रिखा बियो बेखायनो बेफोरबायदिब्रा बाथ्रायाथ' बिसिमल' नंखायादां माबाफोर आंखौ ब्लेकमेल खालामगासिनो दायो आंखौनो गावखौ जबरदस्ति खालामनायनि दायाव आन्दार खालामगोन नो मा नोंनो बुंदों मेहेर आंनि थाखाय जोंनि फेमिलियासो बेसेबां बदनाम जागोन ना नङा आदा बिदि नङा नंगौ मेहेर आं साननानैसो बुंखादों आइखौथ' जोबोद दुखु होखाबाय आङो दा जुदि आं जेलाव थांलायनाय जायोबा बेसे बांसिन दुखु मोनबावगोन ना आरो बिसोरनि फेमिलिखौबो नों मिन्थिया गिनाङालै आदा आं दंना माबा मोनसे जागोन बे बिसोरनि फेमिलिया गोगोम माने गोबां ओरैबायदि मानसिजों कन्टेक्ट दं बिनि सायावथ' आरो आंखौ ओरैबायदि फासायखादों जेन ओंखारनो हायि बायदि ओरै खालामबाबो ओरैबाबो मा नङाबाथ' मालाबानो बेजों जेबो गैखालामोन आंहा आंखौ नोंसोर गासैबो निमाहा होदो मेहेर आंनि थाखाय आं बयखौबो दुखु होनो साना आरो आदा ओमफ्राय जे नों बेजों हाबा खालामनानै जे दुखु मोनगोन बैलाय मा मोजां जागोन बायदि सानदों नों मोजां नंखायानोबा दानो बेबायदि फासिदों सानलाय मा खालामनो हाबावगोन बे मोनथिगौ मेहेर नाथाय मा खालामदे मजबुर आं बिसिनाव भिडिअस फट'स माबा माबि बेफोर गासिबो ओरैबायदि फाननायदो बुंनांला दे आरो नङाखौबो नंगौ खालामबायबा आरोथ' आइनाथ' प्रुफखौसो बुजियोना थेवबोथ' माबा मोनसे सैमा हिनजावसाला बेफोरबायदिसो खालामबावदों बियो सैमा फाफिलै आदा फाफि माहा फाफि हौवा मोननो रोङि फाग्लि हौवा फाग्लि साला आच्छा ओमफ्राय आदा एथ' सैखाया नोङो मानो नोंनि खारफाबाय थायो बे मोनथिया मेहेर थाथ'दो एसेबां सोरांबानो फन हरोमोन आङो माबोरै मावनो हानांगौ जाखो दे थुनथुलि नोंजों रायलायनाय नोंखौ लोगो हमनाय जोंनि बैफोर समखौ माबोरै बावलांगोन दे आङो दाबायदियावथ' आरो गासिबो बेबो जाफिनखानाय नंलादां नोंनि आंखौ नोजोरिया नायनायाबो सोलायसिगोन ना आंखौ गोबां बायदिसिना सानसिगोनदां लाजिनायबो मोनखाबाय आं बिरादनो नोंनि सेराव बयनिबो सेराव गासैनिबो सेराव नाथाय माथो खालामबावना हेलौ चां औ मा खालामदोंलै मा खालामदो नै आरो लामाथिं दसे फैदों आयौ मानो मा खालामदों ओमफ्राय दंलाबायलै ओरैनो नायदो नै नोंलाय मालाथो जेबो मावफेरोब्रा खामानिफोर मावलाबायनांगौ जेबो गैया गारा ओरैनो थायो हो माथो खालामब्रा जेबो गैथाराबा आंखौ गोसोखांदो नंगौना गोसोथ' खांगासिनोलै आफायसो आंनि फिसायानोथ' बोरै बेफोरबायदि आखायाव गोग्लैखो दाना मा खालामबावनांगौ जाखो जेयानो जा दाथ' प्रब्लेमाथ' जाबायना बेनिफ्राय आंनि फिसाखौ माबोरै बारग'होबावनांगौ जाखो बेजों हाबा जानाय मानेथ' आंनि फिसानि लाइफआनो बरबाद आरोथ' आं मिथिगौ गावजोंबो जुदि दाय जादोंब्ला आं मिथिखायो बे मानिखानाय नङा अब्ला बेफोरबायदि मा खालामनो जे बे हाबाखौ केन्सेल खालामो माबोरै लाखिबावनांगौ जाखो हाबाखौलाय दाथ' प्रब्लेमानो गरमा गरमिथार माथो आयु हाबाब आंनि फिसाजोंबो बेफोरबायदि गोरोन्थि आरोथ' सासे सिख्लानि लाइफ दङ मा खालामबावनांगौ जाखोब्रा मोनथिगौ आबा नोंनि दाय गैयाब्लाबो दाथ' बेफोरबायदि जाबाय बेफोर प्रब्लेमनिफ्राय ओंखारनायनि माबा नङा माबा मोनसे सलिउसनथ' थागोन खोमा ना दिहुननांगोन जुदि माबोरैथो बिदि जानो होनो हानांगौ जाखो हिनजाव थिगबालाय जेबो नंलामोन दे गनायगौमोन आं आरो रायलाय होनलाय बुजायलायनोबो दा बिस्रानि फेमिलिया बेफोरबायदिसो मानसि गाज्रि डन हे आफायसो माबाथ' मोनसे राहा हरदो दे आंनि फिसानि जिउआ मा जानांगौ जाखोहाय दा आंनि हाबानि जिउखौलाय सोर रैखा खालामबावनांगौ जाखो दे आयु माबोरै बेफोरबायदिनिफ्राय बारग'गोन बेलाय आंनि फिसानिफ्राय बेफोरबायदि खोनानानै आंबो आरो हिनजावखौबो मा बुंनो हौवाखौबो मा बुंनोसो जाबाय आयु जाया नङा दायाबो जाबायबा थुनथुलिना रायलायनोबाथाय रायलायनो सोर हिराखौथ' लाबोना दोनफैदोंरा इलाय हो जायखि हिनजाव लाबो सोमोन्दो था अब्लाबो थांगोन आं रायलायनो दा खयथा जाखोमोनलाय मोनानि 11था जानोसै ना थांगोन खुनु खोथा गैया थुनथुलिजों आंनि लोगोखौ सोर बेबायदि सेख'नो फैदों आंलै हिराजों दाजानाय ना सनाजों दाजानायलै बबेनिफ्राय उजिदों एथ'दिन थानायनिफ्राय थानाय दिनैसो गुरब्ला सोर बे थांगोन आं गोथै बारिबाबो हारसिं थांनो हाखायो गिखाया बिखायानो रोजाखा आंना
दिनैसिम रावबो बुजियाखै जे सुन्दुलिखौ सिगिनो हानाय जायखि मनसियानो जा बा बुहुद दावदै मुरियानो जा ओइ सानसिरां माखासे खोथा मोनथिग्रिन र' हिनजाव गोदानखौबो नायस्रा फैगोनलै मा जानो बिदि खालामनाङामोन नों अरगेजेल बादि फैलायबाय आङो मानोना बिखाया आंना ख्लाब ख्लाब मोनथारदों माबा खोमासिगोन बायदि आयु हाबाब मानसिसोथ' सानसेमोन थांगोन आं जायखि 12था 1थायानो जा ओइ सानबाय आरियु र' सोरजों बे नोंजों आंजों हाबा जानो हाथावथाव होननो सानदों ओइ हौवा गोदान बा सानबा बारे बा नुबाय नोंनि दस्तिखौ आङो साना मावजि बुन्दा आंथ' मा सोदोब दंबावोब्रा नोंखौ रायनोलाय नोंखौ बुंनो ओइ सान दिनैलाय जेबो नाङाखै निसाफ्रा बुंदो थुनथुलि मा बुंनो गोसो बुंदो आंखौ बयबो बुंदो नों रायो ना मा खालामो नों मा बुंनो गोसो बुंदो बुंगोनथ' आं बुंखागोन नङा नों मा मानसिया मा बा हाबानि निउसखौ बेफोरबायदि बुंबोबाय नों आंखौ सोर बेलाय हिनजाव गोदाना सोर जों हाबा जालाबायनो नागिरदोंब्रा नोंलायो सोर दंलै न' सिङावनो अब्ला लेंहरलै बेखौ नायनो आङो मा अ येस बा हाबा जानोसैनो ओमफ्रायथ' हाबा जागोननि महरानो बेफोरबायदिनो ओमफ्रायथ' मा बुंदोंमोनलाय सोमोन्दोबो दंखालायबाव होनदों नामा आइ एम सरि जेनेबा माबायदि माने जेनेबा माबायदि सोमोन्दोलै आं बुजियाखै आंखौ मोजाङै एक्सप्लेन खालामना हो माबोरै एक्सप्लेन खालामनो माने अरे बोरै जादों मा जादों फार्स्ट लास्ट खिन्थादोब्रा आयु थोद खिन्थानांगोनथ' आंबो मिन्थिनो लुगैदोंलै जेनेबा रायलायोमोन नों ओहो होमबाथ' मा लोगो हमबाय थायोमोन ना होमबा ओहो बेबायदिबो नङालै बेथ' माबायदिथोलै ओमफ्राय आं दंना गैयामोन होमबा दंमोन आच्छा जेब थाखानानै बा ओमफ्राय गैया जाबावलायो थोस साला लाजिनाय मोनदोंना मोनाखैब्ला नोंलाय मोनदों मानो मोना जानो बिराद मोनगासिनो जेब थासेयावबो नों मानो रायलायनांगौ आंजों होमबा आंनि जेब नङालै बियो होमबा खर' गाज्रि नामा जे नोंजों ओरैनो जानला मोनला फैलाबायबाय ब्रेन शट ना माथा फाग्लि बेलाय होमबा आरे बुजिखौनो मोनला नोंखौ मानो बिदि बा देनजारलै सानदोंबो आसोल मानसियानो सानदोलै मा सानो सानदो हिनजावा लिंहरब्रा नायनो आं हिनजाव गोदानखौ लिंहर आंनि नायगिरि सनामोन दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय भिडिअ होनायावथ' एसे लेट जाखाबाय नालाय अब्लाबो नायनायनि थाखाय जायफोर दासिमहालागैबो नायबायना स' थेंक इउ स' माच सनामोनिसिम अब्ला आं थांदोंदिनैलाय फैनो गोनां एपिसडखौ नेनानै थाथ'दो लोगोफोर आरो भिडिअआथ' मोजां जादोंना जायाखै मिन्थिला जायखिया लाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट एपिसडखौ नेनानै थादो दिनैनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ फैफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों